आंनि लांगोना मोखां। आंनि लांगोना मोखाङाव सान ओंखारबोजेननायनिफ्रायनो मोनाबिलि जालायनाय नोंखौ नायसु नायसु बेसेबां खालामबावगोन आंलाय। लाइमोन बैसो उसाव बादाव समाबो जाथारलिया नोंखौ नेनो। बैसोआबो बाबेनां बाबेनां रिन्दाव रिंसि दाउ खौवौ गाबनायजों एखनबा गोसोआनो उरां फारां मोनसै। आरासियाव गावखौनो नायनानै दुखु मोनखांसै एखनबा बिखा बिख्लो खास्रि बिस्रि मोनो गावनि महरखौ नुनानै। आयै जारौरौ महरा रुंग'लांथारबाय मोखाङाव मानिबासो गोसोम गोसोम दाखा दाखा साग्लोबफैबाय। लाइमोन बैसोआ बिरगहां बिरगहां जाथारबाय नोंखौलाय बेसे नेबावनो हागोन आंलाय। नों आंनि गुस्थियाव नाय खेबसे आंनि गुस्थिनि आवबा जानाय थानाय बाथ्राखौ। नों नुगोन हमदां हागोन आंनि गुस्थियाव जालामा खोबथे जानाय बाथ्रा। आंदि फेंनोनो हाया गुस्थि हानायमोनब्ला बुंथिसिगौमोन आं सिरियैनो नोंनि खोमा गुदियाव। नोंनो बुजिदो आंखौ बोराबा सासे आंनि मेगनाव नायना मा इसारा होदों। नोंनो फोरमायदो आंनि मोखां नायना आं मा हास्थायदों। आंनि लाइमोन बैसोआ